जोंहा मोननो गोनां बिटिसिनिख्रुइ साबसिन हामसिन मोननो गोनां गोरोबथाखौ नैबे प्रमद बर'आ आबसुनि आफादगिरि जानानै जाबायदि गुलाय गुजाय खालामनानै एनडिएफबिनि नखरखौ दिनै दुखु होबाय। बर'फ्रा आलादा रायजो मोनबाय नामा? बर'फ्रा इउनियन टेरिटरि मोनबाय नामा? बर'फ्रा स्टेट उइथ स्टेट मोनबाय नामा? मोनसेबो मोनासै। रायजोफोर मोनि जिरादखौनो लानानै बिटिआर गोरोबथाखौ लानानै हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअआ मानि सायाव स' नोंथांमोना इन्ट्र'आव नुनानै थारैनो बुजिखाबाय। दिनै माखासे एनडिबिफ्रा दिनै प्रमद बर' सारखौ सोंखारनायखौ जों नुनो मोनदों। थारैनो प्रमद बर' सारा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै नामा आरो लोगोसे एनडिबिफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै नामा? स' बिनि सायाव दिनै माखासे एनडिबिफ्रा गोसो गाबखांनानै दिनै प्रमद बर' सारखौ सोंखारनो गोनां जादों। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो? स' रायजो राजा लोगो नोंथांमोन, आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे एनडिबिफोरनि दुखु मोननाय फोरमायनायखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे प्रमद बर'आ गाबखबाबो हाबाबो जाफुंलिया। बेसे जोङो गोजोनै नोजोर होदोंमोन। 15 बोसोर आंखौ जयेन्ट एक्सन कमिटियाव लाखिनानै चिफ एडभाइजार फाथिना दोनबाय। एनडिएफनि गोरोबथाया मोजां रोखोम जाथो होननानै आंखौबो लांफाबाय हायो, दिल्लीयाव थांफाबाय हायो। थाङोसो थाङो, जायाबो जाया, जायाबो जाया। नाथाय जेबोला बोसोरसे सिगां हाग्रामा महिलारि साहाबा धीरेन बर'खौ लिंहरनानै रायलायलायबाय। धीरेन बर'आ होनबाय, सार नोंथाङा जोंखौ हेल्प खालामनांसिगौ, बै दिल्लीयाव सावरायनायखौ जाफुंसार होनांगौ। आरो लोगो लोगोनो हाग्रामा महिलाया होनबाय, हैद नोंसोर थांलाय फैलाय खालामबाय हायोलै, आवगाय आं फावसायन खालामबाय हायोलै, आवगाय आं फावसायन खालामाबा आं हले आवगाय होगोन। बेनिफ्राय धीरेन बर'आ होनबाय, आवगाय आं फावसाय आं खालामलिया होननाय लोगो लोगो जोंनि हाग्रामा महिलारिया लोगो लोगो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि खाथियाव लाना थांबाय। आरो सर्बानन्द सन'वालाबो बुंलायबाय, आपनालोके आगुवा फन करिब नेকি? धीरेन बर'आ होनलायबाय, सार आमी नकरो आरो मिथिया आगुवा मिथिसो होननाय लोगो लोगोनो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला जोंनि अनजालु आरो गोरों मन्थ्रि नै बेहायनो जरा दोङो चन्दन ब्रह्मखौ बिबान होदोंमोन। आरो बिबान मोननाय लोगो लोगोनो मास मोनथामनि गेजेरावनो ओरैबायदि स्पिडै लानो सानदोंमोन जोंहा मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ गोबां जाखाजोबनाय उनाव गोबां जोंहा मोननो गोनां बिटिसिनिख्रुइ साबसिन हामसिन मोननो गोनां गोरोबथाखौ नैबे प्रमद बर'आ आबसुनि आफादगिरि जानानै जाबायदि गुलाय गुजाय खालामनानै एनडिएफबिनि नखरखौ दिनै दुखु होबाय। बे दुखु होनायनि थाखायनो जोंफोरबादिया एनडिएफबिनि नखरा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलनो जेब्लाबो भट होनो हाया, होनाय नङा। बेखौ गोसोआव लाखिनांगौ। मा लाबोनो हागौ? This is a comprehensive final solution to their demand. आरे बंधु प्रमोद बरो, मानि comprehensive final, मा solution final? बर'फ्रा आलादा रायजो मोनबाय नामा? बर'फ्रा इउनियन टेरिटरि मोनबाय नामा? बर'फ्रा स्टेट उइथ स्टेट मोनबाय नामा? मोनसेबो मोनासै। रायजोफोर मोनि जिरादखौनो लानानै बिटिआर गोरोबथाखौ लानानै गामि गामि फैनानै मा होनो मिथिगोना रायजोफोर? बेनो बर'लेण्ड बादि होनना बुङो। मा बादि सादि बिलाय? बादि सादि बर'लेण्डआव बर'लेण्ड जानांगौ। नुबाय नङा रायजोफोर? गामियाव बुरखायफायो बर'लेण्ड बादि जाखाबायलै होनना बुङो। मानि बादि बादि बेफोरो बुंनांगौ, गामि गामि बुंनांगौ। मा बादि नंगौना नंगौ नोंथां? ओजोंहाय मा तेजपुर गहपुर हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्मआ ओरैबायदि खस्थ' खालामबाय एनडिएफबिनि केडारफोरखौ। हर सान रायलायो जोङो। एकदम बोरैबा बोरैबा गहपुरालागै जोंनि सिमाखौ बारहोनो हायो नामा? मुवा बारनो मा लिरना लाबोबाय मिथिगोना? दे existing Bodoland Territorial Council is a rename of rename BTR. माने बिटिसि थानाय बिटिसिखौनो नामल' सोलायनाय। हंली बसुमतारीखौ हरेश्वरी बसुमतारील' खालामबाय आरो मा हंला नामखौ हालाराम बर' खालामबाय आरो बेखौनोल' सोलायबाय। आरो बेथ' सोलायनायानो बिटिसिया बिटिसि थाफिनबाय। बिटिआरानो बेनिफ्राय आरो दानख'नाय बिटिसियाव 3079 गामि दंखायोमोन। बे गामिखौबो दायो जोंहा प्रमद बर'नि कमिसन दानाया बिसोरो दा दरखास्त' थोब दाननो हागोन।
माथो जाम्बानिसो फाव जादों बिटिसिआथ' कनस्टिटिउसनेल सामबिधानिक बेखायनो ओरैनो दाननो हाया दाननो हागोन ना हाया बे माखासे खोथाफोरखौ जोंहा चन्दन ब्रह्म मन्थ्रिया बुंगोन आरो एनडिएफनि दुखुनि जारिमिनखौ जोंहा अनजलि दैमारिया बुंगोन दै खोनासंनांगौ सुक्ति खालामनायनि उनाव बोरैहाय रन्जन दैमारिया सासे सागानगिरिसोमोन नंगौना नङा रायजोफोर सागानगिरिमोन बेखौनो सुक्ति खालामखांनायनि उनाव जेलावसो थोब सोना दोनफिनलायबाय मा जाखो बियो बे गासै खोथाखौ आं बुंलिया जोंहा अनजलि दैमारिया दुखु सुखुनि माखासे खोथागोन अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय आरो मोनथिखाबाय दिनै प्रमद बर' सारा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मा मा खामानि मावदोंमोन आरो मा खामानि मावखो बर'फोरनि थाखाय आरो एनडिबिफोरनि थाखाय जोंहा एनडिबि माखासेया दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसे बै समाव बिटिआर गोरोबथानि सिगां जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा मा मावदोंमोन बिनि बिसयबो जोंहा बुंनायखौ जों नुनो मोनदों अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय मा बाथ्रा जों दिनै प्रमद बर' सारखौ सोंखारिखो आरो लोगोसे मा दुखु मोननाय फोरमायखो नोंथांमोना थारैनो बुजिखाबाय अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो थारैनो प्रमद बर' सारनि सरकार सोलिनाया थारैनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथावना नंगौना नङा आरो जोंनि बर'फोरनि थाखाय बेसेबां खामानि मावनो हाखो नोंथांमोना बिनि बिसय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ जों बयबो रायजो राजाफ्रा फरायनानै जाहाथे फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां लिडार दैदेनगिरिखौ जाहाथे बिटिआरनि चिफ खालामहरनो हायो आरो बे चिफआ जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन आरो लोगोसे एनडिबिफोरनि खामानिखौ मावगोन आरो लोगोसे जोंहा एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारा दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंबो जोंहा जोबथेसालियाव जोबजानानै दं आरो लोगोसे गोबां एनडिबिफ्रा जोबजानानै दं आरो लोगोसे एनडिबिफोरनि केसा दासिमबो उदां जानो हायाखै बा उइद्र' जानो हायाखै रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां कमेन्ट खालामहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बुजिलायनो हायो अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।